दिनै आं फोरोंनो आखायाव लादों UN एकाडेमिनि क्लास 7नि सानखान्थि आयदा। बेनिनो फरा 3। फरा 3आव मा दं जोंनिया? मोनसे सोलायस्लुनि हांखोआरि समानथाय। बे फराखौ फोरोंनो आखायाव लानाय जाहैदों। बे फरानिनो जोङो माखौ नायगोन? नोंनि आनजाद 3.1 नायगोन जोङो। बेयाव मा दङ जोंना? गाहायनि समानथायफोरखौ मावफुं आरो नायफाम। बेखौ दिहुननो होदो। अब्ला भिडिअखौ जागायनोसै। 1 नाम्बाराव मा दङ जोंहा? x - 3 = 5 होनाय दं। -3 = 5 बिदि होनाय दङ। दानिया जेब्ला मावफुंथाय दिहुन होनबाथाय जोङो मिथिखाबानो जाबाय। बेयाव सोलायस्लुफोर थागोन। बे सोलायस्लुनि मानफोरखौ दिहुनब्लानो बेनि मावफुंथाय जागोन बियो। अब्ला बेयाव सोलायस्लु होनना बुंबाथाय जोङो नियाव मा दङ? x दङ, 3 दङ, 5 दङ। अब्ला जों मिथिखायो नैबे 3 आरो 5 आ अनजिमा। अब्ला x आ मा? x आनो मोनसे सोलायस्लु। अब्ला बेखौनो सोलायस्लु होननानै बुंनाय जायो जोङो। दानिया जोङो x नि मानखौ दिहुननांगौनो। अब्ला x नि मानखौ दिहुनोब्ला जोङो x खौ आगसिथिं लाखिबानो जाबाय समानसिननि। अब्ला x खौ समानसिननि आगसिजों लाखिबाय। समानसिननि आगदाजों 5 दङमोन, 5आनो थाबाय। ओमफ्राय आगसिजों थानाय दानख' 3खौ जोङो आगदाजों लांनाय लोगो लोगो सिनआ सोलायहोयो। बेयाव -3 दङमोन, बेजों थांनाय लोगो लोगो प्लास जाहैबाय, +3। दानिया जोङो मा खालामनोसै? x = +5 + 3 माने दाजाब 5 आरो दाजाब 3 मोननैखौ दाजाबबाथाय बेसेबां जायो जोंहा? 8 मोनो। अब्ला x नि मानखौ बेसेबां मोनखो? 8 मोनबाय। बे 8आनो मोनसे समानथायनि मावफुंथाय जाबाय। अब्ला जों मा होनना लिरनो हायो? बेनिखायनो होनाय समानथायनि मावफुंथाया दायी मोनबाय जोङो। बेनिफ्राय मा बुंबावदो जोंखौ सोंथियाव? मावफुं आरो नायफाम होनदों नालाय। दानिया जोङो नायफामनांसिगोन। बोरै नायफामगोन? नायफामनायनि थाखाय जोङो नायफामनाय होननानै लिरबाय आरो। नायफामनाय। बोरै नायफामनांगोन? समानथाया मामोन जोंनिया? x - 3 = 5 मोन। अब्ला समानसिननि बिथिं थानाया आगसि, समानसिननि बिथिं थानाया माने आगदा। दानिया मा खालामनोसै? x नि मान मोनदोंमोन न' जोङो। x नि माना बेसे दंमोन? 8 मोन। अब्ला बै x नि मानखौ जोङो बहा फज'गोन? नै x नि मानाव फज'ब्लानो जोङो मानखौ आगसि आरो आगदाजों समान मोनगोन। अब्लानो बेनो नायफामनाय जागोन। अब्ला दानिया नायनोसै जोङो। x बेसेबांमोन? 8 खौ समानथायाव फज'नानै जों मोनो। बिदि लिरबानो जाबाय। बेनि उनाव मा खालामबानो जाबाय? नैबे आगसि, नैबे आगदा नालाय आगसि फारसे होननानै लिर। आगसि फारसे होननानै समानसिन होननानै आगसि फारसेथिं x - 3 दङ। समानसिन x नि जायगायाव माने x नि मानखौ फज'। x नि माना बेसेबां? 8 - 3 समान मा जाबाय? 8 निफ्राय 3 थांबा बेसे मोनो? 5 मोनो। अब्ला जों आगसि फारसे 5 मोनबाय। दानिया आगदाजों बेसेबां दङ बेखौ नायलायनोसै। आगदा फारसेजों मा दङ? 5 दङ। अब्ला आगसि फारसेयाबो 5, आगदा फारसेयाबो 5। गोरोबदोंना गोरोबाखै? गोरोबदो जोंना।
गोरोबदो माने नैबे मोनसे समानथाय जादों। होमबा दाइनआ नैबे मोनसे समानथायनि मोनसे मावफुंथाय जागोन। होमबा जों बेनिखायनो होनना लिरबानो जाबाय आगसि फारसे समान होननानै आगदा फारसे होनना लिरबानो जाबाय। आगसिजों आगदाजों समान जाबाय। आगदा आरो आगसि समान जानायखायसो मा जाबाय जोंनिया मावफुंथाया सैथो जाबाय। माने जों मावफुंथायखौ बेसेबां मोनदोंमोन? 9 मोनदोंमोन। अब्ला बेनिखायसो जों बुंनो हासिगोन बेनिखायनो x बेसेबां मोनदोंमोन? 9 आनो होनाय समानथायनि मावफुंथाय। होनाय समानथायनि मावफुंथाय बिदि लिरबानो जाबाय। अब्लानो जाबाय, बास मोनसे जोब्बाय। जेब्ला आगदा फारसेया आगसि फारसेजों समान जाया अब्लानिया नैबे दाइनआ मावफुंथाय जानाय नङामोन। माबेनि? नैबे होनाय समानथायनि। मिथिबाय? अब्ला नोंसोरो आं जेरै लिरदों बेबादिनो लिरबानो जाबाय। नोंसोरो आं बुजायनाय समाव लिरलांनो नाङा। लिरनाय समाव नोंसोरो मा खालामबानो जाबाय, भिडिअखौ स्टप खालामथ'नानै लिरना लाबानो जाबाय। लिरखांनायनि उनावसो आरो भिडिअखौ स्टार्ट खालामना नायलाय। मिथिबायना? थौदो बिदिब्ला बि नाम्बारखौ खालामलायनोसै जोङो। बि नाम्बारा 1 नाम्बारजोंनो एखेखा, बेनिखायनो बि नाम्बारखौ नोंसोर बानायदो। आं दायो 3 नाम्बारखौ मोनसे बानायनोसै। बि नाम्बारा ए नाम्बारजोंनो एखेखा, बेनिखायनो आं दायो सि नाम्बारखौ बानायनानै दिन्थिनोसै। मा दङ? होनाय समानथाया जोंहा नैबे। अब्ला जोङो मा खालामनांगौ? एक्सनि मान दिहुननांगौ, नङा होमबा? नोंसोर मा होनना लिरबानो जाबाय, खेबसे होनाय दं होनना लिरबानो जाबाय। होनाय दं, मा होनाय दङ? 2y + 3 बेबायदि होनाय दङ। दानिया y नि मान दिहुननांगौनो, अब्ला y नि मान दिहुननांगोनबा y गोनांखौ y गोनां खाथि खाथि लाबोबानो जाबाय। 2y आगसि फारसेथिं दंमोन समानसिनि, बे y खैथिं लाबोबाय -y जाबाय। समान बिथिं मा दङ? 3 दङ, थाबाय। दानिया 2y - y, 2y निफ्राय नैबे y माने से दङ। अब्ला नैबे दानख'से आरो नैबे मा 2। 2 निफ्राय दानख'से थांबा बेसेबां जायो? 1 जायो। बबे y दों फायो। होमबा 1 दो y दो सानजाबा मा जायो? y जायो। समान मा जाबाय? 3 जाबाय। होमबा y समान बेसेबां मोनखो जोङो? 3 मोनबाय। नैबे 3आनो नैबे होनाय समानथायनि मावफुंथाय जाबाय। अब्ला नोंसोर बिदि लिरबानो जाबाय। बेनिखायनो होनाय समानथायनि मावफुंथाया मा जागोन? y जौगोल' बेसेबां मोनदोंमोन? 3 मोनदोंमोन। अब्ला 3आनो मावफुंथाय। दानिया नायफामनो होलायदो। नायफामनाय होनना लिरलाय। नायफामनाय लिरबाय। दानिया समानथायनि आगसिथिं मा दंमोन? लिरबानो जाबाय। आगसि फारसे मा दङ? 2y दङ। दानिया y नि मानखौ बेसेबां मोनदोंमोन? 3 मोनदोंमोन। अब्ला y नि जायगायाव 3 फज'। 2 दो y दो सानजाबथायसो मोनदों, होमबा 2 सानजाब y माने 3। 2 सानजाब 3 बेसेबां जायो? 6 जायो। होमबा आगसि फारसे 6 मोनबाय। दानिया आगदा फारसेजों नायलाय। आगदा फारसे बेसेबां दङ जोंनिया? y + 3 दङ। y नि मानखौ बेसेबां मोनदोंमोन? 3 मोनदोंमोन। 3 दाजाब 3 समान बेसेबां जादों? 6।
अब्ला आगदा फारसेबो 6 आगसि फारसेबो 6 होमबा मा होननानै लिरनांसिगोन बेनिखायनो आगसि फारसे समान आगदा फारसे जाबाय समानथाया समान जाबाय गाहायाव लिरफिननो हायो जोङो बेनिखायनो 3आ होनाय समानथायनि मावफुंथाय बास जोबलायबायनो मोनसे डिआ सिजोंनो समान दायो आङो इखौ दिन्थिनोसै इआव माबोरै दङ जोंनिया होनाय दं होनना लिरबाय होनाय दं मा दङ 2x/3 = 8 दङ दानिया जों मा दङ समानसिननि आगसिथिं बोखावखोन्दो समानसिननि आगदाजों गथा अनजिमा अब्ला जों मिथियो गथा अनजिमानि सिङाव सानफ्रोमबो से थायो अब्ला बेबायदि समानसिननि उनथिं आगसिथिं एबा आगदाथिं बोखावखोन्दो अनजिमा थायोबा जों खेंसालिया सानजाबनाय जायो गोजौनिदो बिथिंनि गाहायनिजों सानजाबगोन बिनि गाहायनिखौ बिथिंनि गोजौनिजों ओरै सानजाबनाय जायो अब्ला जों माबोरै सानजाबगोन 2xआ मदद सानजाबगोन सिंनि सेदो अब्ला मा खालामबानो जाबाय 2x सानजाबसे मा जागोन 2x जाबाय समान 8 आथिंनि सानि अनजिमा 3 आथिंनि सिंनि अब्ला सानजाब जागोन 3 दो 8 दो सानजाबा बेसेबां जायो 24 जायो दानिया जों मा खालामनांगोन xखौ लाखिनांगोन लाखिबाथाय 2आ मा जागोन गाहायाव फैगोन गोजौआव मा दङ 24 दङ 24 गोजौआवनो थागोन दानिया 2 दो 24खौ रानबानो जाबाय 2 दो मा सानजाबबाथाय 24 मोनो x समान 2 दो 12 सानजाबबाथाय 24 मोनो सोरबा रोङाब्ला नैबादि रानना नायबानो जाबाय 24खौ 2 दो रानना नाय 2 सानजाब 1 समान 2 जाबाय मावफारखौ 4 ओंखारबाय 2 सानजाब 2 समान बेसेबां 4 अब्ला जोङो राननानै बेसेबां मोनखो 12 मोनबाय अब्ला xनि मानखौ बेसेबां मोनखो 12 मोनबाय अब्ला 12आनो मा नैबे समानथायनि मावफुंथाय जालायबाय होमबा बेखायनो होनाय समानथायनि मावफुंथाया बेसेबां जाखो x समान 12 माने 12 जाबाय दानिया मा खालामनो होदो नायफामलायनोसै जोङो नायफामनाय होननानै लिरबानो जाबाय नायफामनाय होननानै लिरबाय दानिया नायफामनांगौबा समानथाया मामोन 2x/3 = 8 बेबायदि दङमोन अब्ला आगसिथिं मा दङ बेखौ लिरना ला आगसि फारसे होननानै समानथि लिरबाय आगसिया नैबेथिं 2x/3 दानिया मा खालाम xनि मानखौ बेसेबां मोनखो जोङो 12 मोनबाय अब्ला xनि मानखौ फज' 2 दो x सानजाबथाय सोमोन्दो दङ 12 जाबाय सिङाव मा दङ 3 दङ दानिया मा दङ गोजौआव 3 सायाव 2 सानजाब 12 दङ दानिया मा खालामनांगौ दाननो हायोबा दाननानै ला रानब्लाबो जायो जों दानिया दाननो हायो 3 दो मा सानजाबा 12 मोनगोन 3 दो 4 सानजाबा 12 मोनो 12खौ दानबाय 3 दो मा सानजाबा 3 सानजाब 1 समान 3 मोनो अब्ला मा थाखो 2 सानजाब 4 थाबाय दानिया 2 दो 4 दो सानजाबा बेसेबां जायो 8 2 दो 4 दो सानजाबा बेसेबां मोनखो 8 मोनबाय अब्ला जों आगसि फारसे मा मोनखो 8 मोनबाय दा आगदाजों मा दङ नायनोसै आगदा फारसे नोंसोरो गाहायाव लिरबानो जाबाय आगदा फारसे समान बेसेबां दङ 8 दङ 8खौ लिरबाय अब्ला आगसि फारसेथिंबो 8 आगदा फारसेजोंबो 8 जाबायना अब्ला समान जाबायानो जायाखै आगसिजों आगदाजों समान जाबाय बेनिखायनो आगसि फारसे समान आगदा फारसे बिदि लिरबानो जाबाय आगदा फारसे आगसि आरो आगदा समान जानायखायसो समान
समान जानायखायसो मा जाबाय जोंनिया एक्सनि माना 12 जाबाय। बेनिखायनो 12आ माने एक्सनि माना बेसेबां 12मोन अब्ला 12आ बेनिखायनो 12आ होनाय समानथायनि मावफुंथाय बिदि लिरबानो जाबाय आरो। दानिया एफ जि फोरा माजों समान फोरजों समान फोरजों समान अब्ला एफ जिफोरखौबो नोंसोर बानायदो। दायो आं बानायनोसै H नम्बरखौ। H नम्बराव मा दङ 8x - 3 = 9 - 2x दङ। अब्ला जों मा खालामबाय होनाय दं होनना लिरबाय आरो जोङो होनाय दं माने नैबेखौनो होनाय दङ बेखौनो लिरफिनबाय आङो होनाय दङ होननानै बिदि लिरबाय। दानिया नोंसोर मा खालामबानो जाबाय एक्स गोनांखौ एक्स गोनां आगसिथिं लाखि एक्स गैयिखौ आगदाजों हर। दायो नेक्स्ट दङ नैबे आगसिथिं 2x दानख'नो x दंमोन आगदाजों फैबाथाय दानख'आ दाजाब जाबाय ओमफ्राय 2x जाबाय समान आगदाजों 9 दंखायो आगसिथिं दानख' 3 दङमोन आगदाजों हरबा दाजाब 3 जाहैबाय। दानिया नैबे एक्स गोनां अब्ला बिनि सिगाङाव मा दङ 2 दङ नैबे 8 दङ 2 दो 8 दो दाजाब बेसेबां जागोन 10 जागोन। सोलायस्लुआ नैबे एक्स समान जानायखाय मोनसे फैबाय समान 9 दो 3 दो दाजाबा बेसेबां जायो 9 10 11 12 अब्ला 12 जाबाय। दानिया मा खालामनांगौ जोङो एक्सखौ दिहुननांगौ अब्ला एक्सखौ आगसिथिं लाखिबा दहायनि बायदि जालायबायना जिआ एक्सजों सानजाबथाय सोमोन्दो जाना दङ अब्ला बियो गाहायाव थांलायबाय बेबायदि गाहायाव थांलायबाय सायाव मा दङ 12 दङ। दानिया जोङो बोखाव खोन्दो मोनबाय बोखाव खोन्दोखौ दाननानै फिसा महर लांना लानो हायोबा फिसा महर लांना लाबानो जाबाय। मादो दाननो हायो मोननैखौबो 2 दो हायो 2 × 5 = 10 2 × 6 = 12 मा थाखो बेनिखायनो x समान सायाव मा थाखो 6 गाहायाव मा थाखो 5 ओमफ्राय एक्सनि माना मा मोनबाय 5 बाहागोनि 6 मोनबाय। बै 5 बाहागोनि 6आनो नैबे होनाय समानथायनि मावफुंथाय जाबाय। अब्ला जों लिरनो हानाय जाबाय बेनिखायनो होनाय समानथायनि मावफुंथाया 5/6 होनना लिरनो हायो बा x = 5/6 बिदिबो लिरनो हायो। दानिया मा खालामनांगौ जों नायफाम होलायदो नायफामलायनोसै नायफामनाय एखे बेबो समानथाया मामोन 8x - 3 = 9 - 2x मोन। आगसि फारसे मा दङ लिर आगसि फारसे जों मा दङ 8x - 3 दङ। अब्ला एक्सनि मानखौ बेसेबां मोन्दोंमोन जोङो फज'दो 8 सानजाब एक्सनि माना बेसेबांमोन 5/6 मोन दानख' 3 दानिया नैखौ दाननो हायोबा दान गोजौदो गाहायदो हायाब्ला गोजौदो गोजौ सानजाब गाहायदो गाहाय सानजाब बाया हारसिंखा बायानो थाबाय 8 दो 6 दो सानजाब जाबाय बेसेबां जागोन 48 जायो दानख' 3। दानिया मोनसेया बोखाव खोन्दो आरो मोनसेया गथा अनजिमा बेबादिबाथाय जोङो मा खालामनो हाया दाजाबनो हालियाबा जोङो मा लाबानो जाबाय दुसासा लाना दाजाब दुसासा लानाय माने गाहायनि मोननै अनजिमाखौ सानजाबबानो जाबाय जोङो। दानिया बिसोर मोननैनि दुसासाया मा जायो बायानो जायो माने नैयाव 5 दङ नैनि सिङाव 1 दङ अब्ला 5 दो 1 दो सानजाबा बायानो जायो दुसासाया।
दानिया नैबे बादो मा सानजाबबा नैबे बाखौ मोनगोन। नै बादो से सानजाबबाथाय बे बाखौ मोनो। अब्ला बै सेया बिनि गोजौनिदो सानजाब जायो। गोजौनिया मा 48 होमबा से सानजाब 48 समान बेसेबां जायो 48 दानख' दङ दानख' बेनि सिङावथ' से दङ। अब्ला मा खालामबानो जाबाय नै थामदो बादो डाइरेक्ट सानजाबा 3 सानजाब 5 बेसेबां जायो 15 जायो। दानिया मा खालाम दानख'दो गेदेरनिफ्राय उन्दैखौ दानख'नांगौ। बोरै दानख'गोन 48 दानख' 15 दाइननिफ्राय 5 थांबा बेसेबां जायो जोंनिया 3 जायो। 4निफ्राय 1 थांबा बेसेबां जायो 3 जायो। अब्ला बेसेबां मोनखो जों 33 5 बाहागोनि 33 जाबाय आगसि फारसे। आगदा फारसे बेसेबां जोंनिया आगदा फारसे समान आगदा फारसेजों मा दङ 9 दानख' 2 एक्स दङ समान 9 दानख' 2 एक्सनि माना बेसेबांमोन 5 बाहागोनि 6 सानजाब 5 बाहागोनि 6। दानिया दहायनि बायदि सानजाबसे जाना दङ मा खालामोमोन गोजौनिया गोजौजों सानजाब जागोन 2 सानजाब 6 समान 12 2 सानजाब 6 समान 12 जायो। सिङाव बाया दङ बाया हारसिं थाबाय 12 दाननो हायाबा मा खालाम दुसासा ला बिनि सिङाव 1 5 1 दो आरो 5नि दुसासाया बायानो नोंनि सिङाव 1 दङ। अब्ला बेबायदि हारसिं थायोबा 9 दो 5 दो डाइरेक्ट सानजाबखाबानो जाबाय। 9 दो 5 दो सानजाबा बेसेबां जायो 9 सानजाब 5 समान 45 जायो। दानख' दङ दानख' 5 दो मा सानजाबा मा मोनगोन 5 दो 1 सानजाबा मा मोनगोन 1आ 12 सानजाब 12 सानजाब 1 बेसेबां जायो 12 जायो। दानिया नोंसोर गाहायाव लिर आं बेजों लिरनोसै बोखावखोन्दो सिङाव 5 दङ बायानो जागोन। एबार मा खालाम 45निफ्राय 12 दानख' 45 आरो 12 5निफ्राय 2 थांबा बेसेबां 3 4निफ्राय 1 थांबा बेसेबां 3 अब्ला बेसेबां मोनखो 33। दानिया आगसि फारसे आगदा फारसे समान जादोंना जायाखै समान जादों। बेखायनो आगसि फारसे समान आगदा फारसे समान मोनबाय। अब्ला बेखायनो बेसेबां मावफुंथायखौ 5 बाहागोनि 6आनो होनाय समानथायनि मावफुंथाय जालायबायानो। दानिया आइआ ओइसजों समान जालायबाय ओंखायनो आइखौ नोंसोर बानायलाय आं जेखौ बानायलायनोसै जेआव नै बायदि दङ जोंनिया। अब्ला ओंखायनो डाइरेक्ट मावफुंथाय लिरखाबाय होनाय दं होननानै होनाय दं 3x / 4 + 2 = 7 दङ। दानिया जों एक्सनि मानखौ दिहुनलायनांगौ। अब्ला जोङो मा खालामबानो जाबाय एक्स गोनांखौ आगसिथिं लाखि एक्स गैयिखौ आगदाजों हर। होमबा नैबे एक्स गोनां बेखौ आगसिथिं लाखिबाय आगदाजों 7 दङमोन बेखौ आरो ओरैथिं हरबा दाजाबमोन दानख' 2 जाहैबाय। एबार मा खालामदो 3x / 4 समान 7निफ्राय 2 थांबा बेसेबां जायो जोंहा 5 जायो 5 जालायबाय। बिथिं गालै बोखावखोन्दो मोनसे जालायबाय बिथिं गालैना गथा अनजिमा जालायबाय। दहायनि बायदि ओरै खेंसालिया सानजाब ओरै 3x इनि सिंनि 1 दो 3x सानजाब 1 मा जायो 3x समान 4 दो 5 दो सानजाब बेसेबां जायो 20 जायो। दानिया एक्सनि मान दिहुनलायनांगौ। एक्सखौ आगसिथिं लाखिलायबाय 3 दो x दो सानजाबथाय जाना दङ। अब्ला बोखावखोन्दो जाहैलायबाय बिथिं 20 थाखाबाय। दानिया 3 दो मा सानजाबबा 20 मोनगोन मोना
अब्ला जोङो मा फिसा महराव लांनो हालिया, होमबा एक्सनि माना 3 बाहागोनि 20 जाबाय। एबा 3 बाहागोनि 20आनो नै होनाय समानथायनि मावफुंथाय जालायबाय। अब्ला जों लिरनो हालायबाय, बेनिखायनो होनाय समानथायनि मावफुंथाया 3 बाहागोनि 20 बिदि लिरनो हालायबाय। दा बिनि मावफुंथाय नंमारगोना नंमारा जोंखौ नायफ्रामनो होलायबाय। दाना नायफ्रामलायनोसै जोङो। नायफ्रामनाय होनना लिरलायबाय। नायफ्रामनाय समानथाया मामोन? 3x/4 + 2 = 7 मोन। आगसिथिं मा दङ? बेखिना आगदा जोंनि बे दङ। लिरबाय दहायनि बायदि आगसि फारसे समान आगसि फारसे मा दङ? 3x/4 + 2 दङ। मा खालामबाय? समान एक्सनि जागायाव एक्सनि माना बेसेबां? 3 सानजाब एक्सनि माना 3 बाहागोनि 20। सिङाव मा दङ? 4 दङ। थिं दाजाब 2 दङ। एक्सनि माना बेखिना दै। दानिया मा जाना दङ? नैबे बाहागो माने बोखावखोन्दो, नैबे गथा अनजिमा, नैबे सिंनि नैबे आरो बेनि संसे दङ माने नैबे सानि अनजिमा सिंनिदो सानिदो समान जानायखाय दानना होबाय। मा थाखो? 20 थालांबाय। 20 गाहायाव मा थालांखो? 4 थालांबाय। दाजाब बिथिंखालि मा दङ? 2 दङ। दानिया मा खालाम? 2, 4 दो इखो मोनो ना मोना? खेबसेनो रानना होखा। रानना होदो। 4 सानजाब 5 समान बेसेबां मोनो जों? 20 मोनो। अब्ला जों डाइरेक्ट दानबाय बेखौ। 4 सानजाब 5 = 20। गाहायाव मा थाखो? 1 बा सायाव मा थाखो? 5 दाजाब 2 थाबाय। 5 दो 2 दो दाजाबा बेसेबां जायो? 7 जालायबाय। आगसि फारसे 7 मोनबाय। आगदा फारसे मा मोनगोन बेखौ नायलायनोसै। आगदा फारसे मा दङ जोंनिया? 7 दङ। आगदा फारसे 7 दंखायो। आगसि फारसेबो 7 मोन। अब्ला बेखायनो मा होनना लिरनोसै? आगसि फारसे समान आगदा फारसे। आगसि फारसे समान आगदा फारसे जाबाय जोंनिया। अब्ला बेनिखायनो 3 बाहागोनि 20आनो होनाय समानथायनि मावफुंथाय जालायबाय। जोबलायबाय मोनसे।